बिपिएफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। बे दिनैहाय जमदुवारनि 4000निबो बांसिन गुबुन गुबुन हानजानि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव हाबफैबाय। दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय, जोंनि इउजि ब्रह्म सार दैदेननाय, गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हानजा इउपिपिएल हानजा, बियो जमदुवार समस्तियाव जे देरहाबाय, बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय। नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों। जोंनि हानजानि निति आदर्शखौ मोजां मोननानै, जोंनि बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। बिपिएफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों, बिपिएल हानजाखौ मोजां मोनदों। जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय, बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय, बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्तियावनो जइन जागासिनो दङ।